गोजोन आरो खौसेथिनि थाखाय UPLनि मेगा कार रेली। UPLआ सोरखाराव फैफिननो हायैयाव गोदानै हिंसायारि जाथायफोरा जागायफिनदों। राजखान्थि खालामनायजों लोगोसेनो प्रमद बर' दैदेननाय UPL हानजाया बिटिआरआव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो थाखाय सानफ्रोमबो खोथा बुंबोगासिनो दं। बे लेखायैनो दिनैबो उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम 1000निबो बांसिन कार रेली खालामदों गोजोन आरो खौसेथिनि थाखाय UPL हानजाया। नंगौ, बिटिआरनि बारग' सीएम प्रमद बर' बिथाङा बुंथियो दि बिटिसिआव UPL सोरखार गैयैनि उनाव गोबां जायगायाव हिंसायारि जाथाया जाफिनदों आरो गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव गिखांनाय आरो समखेनाय फैफिनदों होननानै। लोगोसेनो प्रमद बर' बिथाङा राजखान्थि खालामनायजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाय, सोलोंथाइ, रांखान्थि जौगानाय आरो हारि जौगानाय बायदि खामानिफोरखौ फैगौ समफोराव मावफिननो नाजागोन होननानै बुंथिबावो। थारैनो मोनसे बाथ्राया सैथोदि UPL हानजानि खुंथाय थानाय समाव बिटिसिआव हारि माहारिनि गेजेराव हिंसायारि थासारिया जोबस्रांबायमोन। नाथाय बे गोजोननि बाथ्राखौ बिटिसिनि रायजो राजाफोरा बेसेबां बुजिगोन, फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव UPL आरो BPFनि गेजेराव सोर बांसिन मासि मोनगोन अब्लासो रोखा मोनथिनो मोनगोन। क'क्राझारसिम मोनसे गोजोन आरो खौसेथिनि कार रेली मोनसे UPLनि लाइमोन हान्जानिफ्राय लानाय जादों। जे बड'लेण्डआव जि गासै 26टा जनगोष्ठी बिनि गेजेराव खौसेथिखौ जों जेब्लायबो लुबैयो आरो बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन थानायखौ जोङो लुबैयो। मानोना गोजोन थायोब्लासो, खौसेथि थायोब्लासो जोंनि गासैबो जोंनि साननाय हनायफोरखौ जों मावफुंनो हागोन। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बड'लेण्डआव गोजोन फैदोंमोन, नाथाय जोंनि सरकारा फैफिननो हायैलाय पावाराव नैबे समाव नुनो मोन्दों जे माखासे हिंसायारि थासारिफ्रा गोदानै जागायफिनदों आरो बे समाव रायजो राजाफोरनि गोसोआव गिनाय आरो समखिनाय मोनसे थासारि फैफिनदों। हारि माहारिनि गेजेराव खौसे गैयै एबा सासेया सासेनि फारसे गिनाय एबा इनाय साननाय बेबायदि मोनसे फैफिनदों। दा बैफोर थासारिफोरखौ जोङो फोजोबनानै मोनसे गोजोन थासारि दानो थाखाय थांखि लानानै नैबे कार रेलीखौ जोंनि इयुथफ्रा लादों आरो फैबाय थानाय समाव मोनसे पलिटिक्स, बे पलिटिक्सखौ जोङो नीतिनि गेजेरजों, जोंनि फिल'सफि आरो जोंनि जे प्रिन्सिपलनि गेजेरजों जों आवगायलांनायखौ लुबैयो। दा नंखायनो UPL हान्जाया थांनाय समाव जेरैबायदि खामानि मावबोदों फैबाय थानाय समावबो मावगोन। जोंनि बर' गोरोबथाखौ जाफुंसार होनायनिफ्राय लानानै माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जेफोर हाबाफारि जों लादोंमोन, सोलोंथाइनि बिथिङाव, समाजारि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, बेखौ जों अराय सम मावलांबाय थागोन आरो गोग्गो मोनसे थासारि दानानै जौगासार माहारि दानायनि एजेन्डाखौ राजनैतिक भाबै मावफुंनो थाखाय जों आवगायलांगोन। थारमाने हाग्रामा मुलाया मोजाङै खुंनो हायाखै नामा? नोंथांमोनाथ' नुदों मा मा थासारि जाबाय थादों। दा नंखायनो बे थासारिफोराथ' UPLनि समाव जायाखैमोन। दा बेखौथ' नोंथांमोना राजनितिक कमिटमेन्ट थानांगोन, साननाय हनाया गोख्रों जानांगोन आरो गोथों जानांगोन, अब्लासो हागोन।